गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेबिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि गिबि खेब मोनसे भिडिअ लोगोफोर काफिदिन आं भिडिअ लाबोया माने सानथामसो जाबायमोन आरोना लोगोफोर बे जुबिन गार्ग थैनायनिफ्राय माने आं मोनसेबो भिडिअ लाबोखायाखै माने आं माने गुबुननि थाखाय भिडिअ बिराद बानायनो बायो माने लोगोफोर मिथिबायना निजिनि हारि बा निजिनि जाति बा बेलेग खोन्था आरो लोगोसे बेफोर खोथाखौ बाद दोनथ'दो जोंहा थांनाय समाव रसमाया एसे माने भाइरेल जादोंमोन नालाय 2 माससो माने गोमाना थानाय गेजेरजों लोगोसे बे रेकर्डआबो थाखाबाय थानोबो हागौ आरो बिनि हौवानि सायाव बा हौवानि मबाइलाव थानोबो हागौ आरो लोगोफोर बे रेकर्डआ फिन खनसेबाव दिनै माने बे फेसबुकआव माने आपल'ड जालायबाय आरो रिफ्रेश माने आपल'ड जालायबाय आरो लोगोसेयै माने थासारिफ्रा एसे गन्डगलबो जानो हागौ बिसोरनियाव न'खर मोननै सलायनाय रखम जाबायना हिनजावा नङा होमबा लोगोफोर बैयावबो माने गथ' सासे दंनो माने न' गैया गारि गुरा गैया बेफोरबायदिखौ माने फोसाबनो थाखाय माने गावनि बिसि बा गावनि गथ' सासे गारनानै गुबुननि न'खरखौ फोथांनो थांनायाव माने एसे बेले बेजे जादोंबो जानो हागौ आरो लोगोसे दिनै गिबि खेब माने गावनि हौवाया माने फिन हगारफिनबावबाय आरो बे भिडिअ माबाखौ कल रेकर्ड खालामना लोगोफोर लोगोसेयै नोंथांमोना ससे भिडिअखौ नायबा मिथिगोन आरो लोगोसेयै जायबायदि मानसिफ्रा हेल्प खालामनो बा फेसबुकारफोर बा हमना ला इउटुबारफोर बेफोरखौ माने शेयार खालामनायनि गेजेरजों थ्रुयैसो जों मोननो गोनांखौ मोनो नङा होमबा लोगोफोर हमनानै ला सोरबाफोर खैफोद जादोंब्ला बेफोरखौ माने हारसिं मानसिया माने बोखांनो हाया ससियेल मिडियानि थ्रुयै एसे हेल्प नांगौ जायो लोगोफोर इउटुबारनि गेजेरजों हमना ला फेसबुकारनि गेजेरफोरजों शेयार खालामनाय लोगोसेसो भाइरेल जानानै माने मानसिखौ बर'गिया माने मोननाय जायो आरो बेनि थ्रुयै माने हेल्प खालामगिरि बिथांमोनखौ माने गुन्दा होनना बुंदो आरो गुन्दाफोरा मोनफैबाय सफैबाय नों मानसि थिनहरनाया होनना बुंदो आरो ना लोगोफोर बेफोर माने बिराद गोरोन्थि जादों बुंनाय बाथ्राफ्रा बेनिखायनो माने बेफोरबायदि बुंनो नाङा माने गावखौनो माने देरसिन सानना लानो नाङा गावखौनो माने फेमास सानना लानो नाङा नोंनाव इउटुब चेनेल दंबा नों इउटुब चेनेल थाबाबो नों रावबो नायाबा नों माने फेमास जाया माने मिथिबाय लोगोफोर नों इउटुब चेनेल खुलिनायल'द' जाया आंनाव इउटुब चेनेल दं आं रावखौबो नाङा मा नाङा बिदि साननाङा माने नों जों नायाबा बै नायाबा बोरैनो गिदिर जागोन हेल्प खालामग्रा मानसिखौ गुन्दा बुङोब्लाथ' जानाय नङा बिराद आनलिगेल जादों लोगोफोर नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ बा एसे कल रेकर्डखौ नोंथांमोना नायलांग्रोना लाग्रो ओमफ्राय आंसो माला मानसि फाथायहरखो मानो पुलिस केस होआ एसे बुजिदोलै नोङो फिला बिमा नों जाय मानसिफोरखौ फाथायहरदोंमोन बिसोरजों मोजां रायज्लायहर नङाबा खोथाया बोरैबा जागोन आरो जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिनि मोदोमाव लावथि गोलैनो मोना आरो बेखौ जेलावबो सोनो मोना दोननोबो मोना बेहा न'खराव रावबो गैया फिसा हौवा सासे दं फिसाखौ फोरोंनायनि बेहा दायथ' दं औ नों बेखौनोथ' बुजिदो ओंखायनोथ' आं हले बुंहरखाबाय बुजि प्लिज अननानै आरो आंखौ लांबाबो नों जेबो खालामहैनो हाया आं बुथारजागोन बुग्लिजागोन आंखौ मा नोंखौ मानो बिदि खालामो लावथिजों आं थासान्दियाव जेन ना गाज्रि खालामो ना लं थं फुनानै आंखौ ससियेल मिडियाआव हगारो ना भिडिअ खालामनानै हगार आं गियाबो मोदोमाव खोमोन दोंसेबो मावाखै आंहा आं थासान्दियाव फैनायाथ' सफैखाबाय मानसिफोरा दसे थानानै भिडिअआ भाइरेल जासिगोन मा बिदि हगारखालायखो होनबाय बिदि नङाथ' र' मानो नों फाथायहरनाय मानसिफोरानो गासिबो इउटुबार जोब्बा बिसोर मानो भिडिअ बानाया मास मोननै गोमानानै थानाय सासे फेमास इउटुबार हिनजाव मानो भिडिअ बानाया बिसोरखौथ' आं भिडिअ बानायनो थिनाखैना नोंनि खोथा होनबा बेयाव सोलिगोन नामा खय हाजार भुस होदों नोंलाय भिडिअ बानायनो मोनलायि आं बिसोरखौ भिडिअ बानायनांगौ नागिर होननानै थिनदों नामा मानो थिनाखै नोंलाय नों एसे साननानै बुजिलाय नोंनि एसे खोथाजों मोजां बेयाव सोलिया सानलायदे मोजां सानलाय आं जे सानदों मोजांखौनो सानखादों आं होनखाबाय खिन्थु जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिया फोथासेबो बुजानोबो मोननाय नङा आरो बेबायदि जानो मोननाय नङा आं होनखाबाय आं थांगोन आदसा मोजाङै मोजां थांगोन आं दे खोनादोंना खोनायाखै बुं दे नों जाय मानसिखौ हमनो होननानै थिनहरदोंमोन बे मानसिफोरनाव फन हरनानै बुंहर मानसिखौ जेबो खालामनो मोना मोजाङै मोजां रुमसिम लानानै फैनांगौ ओमफ्राय आं थांगोन आंखौ मा खालामो खालाम आंखौ मा साजा होयो हो आं रावनिबो गोदै रावाव गोजावनानै फैयाखै आं हारसिङै फैदों आं नोंखौ जेबो खालामनो होआ मिथिबाय आं नों गोसो था नों मिलायनानै फैदों गोसोबादि था नोंखौ आं जेबो खालामनो होआ सोरखौथो मा खालामगोन नोंलाय रावखौबो जेबो खालामा होमबा मानो थिनहरदों बेयाव
हारे नों बुजिलाय एसे बुजिलाय दे बुजि नों एसे मोजां सानलाय। सोरजों रायलायबाय थादों नोंलाय? बिदि नङाना। न'आव फन हरजोबनोसै आं सब गासिबो गुमै थुमै गासिनोबो फन हरजोबनोसै खोन्थाहरजोबनोसै आंखौ डिस्टार्ब खालामनाङा होननानै। आं रावनोबो फन हराखै दाबो नोंनोल' हरदों।